खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 फेब्रुवारि 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन। जायखिजाया खामानिखौ मावोब्ला जेरावबो मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोखां गोजों जागोन, खुसिनि दैमु बोहैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जेरै जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ मानोबा गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआ उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानायनि आसा दङ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, नाथाय बानायबो फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों एना एनि जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां खामानि मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो रोंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननायजों लोगोसे फरायनो गोसो दुंखांगोन आरो मोजां मान मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन बहाबा दावबायहैनो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंजोबनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो जागायनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल जागोन गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन सिगांनि बेरामफोरा हामलांगोन नखराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो मोजां फिथाइ मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन
देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइबो मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां बोलो फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।